माहारियारि थाखोनि मोसानाय बादायलायनायाव फिन सासे बर' फिसा। इंडिया's डांस पावर मोसानाय बादायलायनाय रियलिटी शोनि मेगा ऑडिशननि थाखाय सायख'जानो हादों बर' फिसा रंगिना बर'आ। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सानजा कसुकाटा गामिनि थागिबि समल बर' आरो रेशमी बर'नि अनजालि फिसाजो 5 थाखोआव फरायगासिनो थानाय 10 बोसोर बैसोनि रंगिना बर'आ गावनि मोसानायनि रोंगौथिखौ दिन्थिनानै मुम्बाइआव जानो गोनां इंडिया's डांस पावर मेगा ऑडिशननि थाखाय सायख'जानो हादों। नाथाय दुखुनि बाथ्राया बेसोदि समल बर'नि नखरनि रांखान्थि थासारिया लोरबां जानायलाय गावनि अनजालि फिसाजो रंगिना बर'खौ मेगा ऑडिशननि थाखाय मुम्बाइसिम लानानै थांनो थोजासे रां गैया। बेनिखायनो माहारियारि थाखोनि बादायलायनायाव जाहाथे देरहासार जानानै बर' हारिनि थाखाय मुं आर्जिनो हायो आरो गोग्गानाय लाबोनो हायो, बेनि थाखाय रंगिना बर'खौ मेगा ऑडिशननि थाखाय मुम्बाइसिम लानानै थांनायनि थाखाय बिटिआर सरकारजों लोगोसे रायजो राजाफोरनिफ्राय रांखान्थि हेफाजाब हास्थायदों बिफा समल बर' आरो बिमा रेशमी बर'आ। जायफोर बिथांमोनहा रंगिना बर'नि इयुननि मोजांखौ हास्थायनानै रांखान्थि अनसुंथाइ हरनो गोसो जादों, बिथांमोनहा रेशमी बर'नि स्टेट बैंक ऑफ इंडियानि एकाउन्ट नम्बर 4079133406 नि गेजेरजों रांखान्थि अनसुंथाइ हरनो हागोन। लोगोसे रोखायै मिन्थिनो थाखाय 6002100479 मबाइल नम्बरनि गेजेरजों नखरनि सोद्रोमाफोरजों फोनांजाब खालामनो हागोन। खुलुमबाय, आंनि मुङा रंगिना बर'। आं क्लास 5 आव फरायो। आं तामुलपुर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कसुकाटा गामियाव थायो। आं मुम्बाइआव जानो गोनां इंडिया डांस पावारनि मेगा ऑडिशनाव सेलेक्ट जाबाय। नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन होनना मिजिंथिबाय। गोजोन्थों।